आच्छा खुलुमबाय। दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव सान। दिनैनि सानावहाय जे बर'नि माखासे दोरोङारि आइटेमफोर जेरै जोंनि एंगारहायै बर'नि मोनसे हारिमुजों सोमोन्दो थानाय आर'नाइ, नाफाम, अनला ओंख्रि, गोखा गोखै, नारजि दोलो, जौ गोरान, जौ गिसि, माइब्रा बिदै, बे आयदाफोरखौ जोंनि बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डआ GI टेग मोननो थाखाय भारत सरकारनाव एप्लाइ खालामदोंमोन। दा दिनै बे एप्लाइ खालामनाय बायदियैनो दिनै जों बे आयदाफोरनि सायाव जोङो GI टेग मोननो हाबाय, रेजिस्टार मोननो हाबाय। आरो जोङो थांनाय 31 मार्च खालि 13टा आइटेमफोर जेरै दख'ना, इन्दि जि, जोमग्रा, गामसा आरो ओंख्रिफोरनि मादाव खेरादाफिनि, खारदै, गंगार दुन्दिया आरो जोंनि दोरोङारि दामजुफोर जेरै सेरजा, सिफुं, थरखा, गंगोना, जथा, खाम, बेफोरखौ जोङो थांनाय 31 मार्च खालि जोङो सेथि खेबनि थाखाय जोङो GI टेग मोननो हादों। आरो दिनै जोङो नैथि खेबनि थाखाय एबा सेकेन्ड फेजनि थाखाय जोङो 8टा बे आयदानि सायाव जोङो GI टेग मोनबावबाय। जों दिनैनि सानाव जोङो गोग्गानानै लानो हायो जे जिहेतु जोंनि बर'नि बे हारिमुजों लोब्बा थानाय, जोंनि जानाय लोंनायजों लोब्बा थानाय दोरोङारि जे बुस्थुफोर, जों बेफोरखौ जोङो दिनै प्रिजार्भेसननि थाखाय, जों रैखाथिनि थाखाय जोङो भारत सरकारनि जे GI बेहाय जोङो रेजिस्टार खालामनो हाबाय। जोङो दिनै जाय बिथांमोनहा बे हाबाफारियाव नांथाबनानै बे हाबाफारिखौ साक्सेसफुल खालामदों एबा जाफुंसार होदों, बिथांमोनखौ जोङो दिनै साबायखर बावनांगोन। आरो जों हारिमु आफादनि जानानै जों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। सेथियावनो जोङो जोंनि BTR-नि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन। जिहेतु बिथांनि जे गोसो मोदोम जिउ होनानै नाजाथाबनायनि गेजेरजों बिथाङा राङारि मदद होनायजों हक, गावनि देहायारि मदद होनायजों हक, गावनि जोंनि बे जाफुंसारनायाव गोबां बिहोमा दं। बिनि थाखायनो जों बिथांखौ दिनै रोजा रोजा साबायखर बावो। आरो जोंहा मोनसे बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्ड दङ, जे बिथांमोननि जे नाजानाय नि गेजेरजों जोङो दिनै बे हाबाफारिखौ जों जाफुंसारनो हादों। बेनि गेजेरावनो दं जोंहा BTC-नि बारग' EM मुस्रि रेवरिया नार्जारी बिथां, आरो जोंहा गोबां बिबानगिरि बिथांमोन दङ। बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावो। आरो जोंहा पुनेनि गणेश हेगमेरे होननाय एडभकेट दङ। बिथाङा बे GI टेग मोननाय बेवहाय बिथांनि गोबां बिहोमा दं, जों बिथांखौ बावनो हानाय नङा। बिथांनि नाजानाय, बिथांनि मदद होनायाव बे जे जाफुंसारनाय बियो रोखा जानानै फैदों। जों ओंखायनो बिथांखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो गासैबो बे हाबाफारियाव आरो बे जाफुंसारनायाव जाय बिथांमोनहा खामानि मावदों, बिथांमोननिसिमबो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनायखौ जासिहरो। কালচাৰ এণ্ড হেৰিটেজ আমি বহুত বস্তু আমি প্ৰিজাৰ্ভেশ্যন কৰিবলৈ আমি বিচাৰি আছিল। আমি আজি খুব আনন্দিত যে আমাৰ 21টা আমাৰ কালচাৰেল আইটেম আমি GI-টেগত ৰেজিষ্টাৰ কৰিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। যোৱা 31 মাৰ্চত 13টাকৈ আইটেম আমি ৰেজিষ্টাৰ কৰিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। আৰু আজি সেকেন্ড ফেজ হিচাপে আমি 8টাকৈ আইটেম আমি ৰেজিষ্টাৰ কৰিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। সেইকাৰণে আমি ধন্যবাদ জনাব বিচাৰোঁ যে মাননীয় আমাৰ BTR-ৰ চিফ শ্ৰীযুত प्रमद बर' ডাঙৰীয়া
তেখেতে আমাৰ কালচাৰ এণ্ড ট্ৰেডিশ্যন আৰু হেৰিটেজ এই বস্তু প্ৰিজাৰ্ভেশ্যন কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছিলে। তেখেতৰ ইনিচিয়েটিভত বহুত আমি আগবাঢ়িব পাৰিছোঁ এতিয়া। আৰু তেখেতৰ যে ইনিচিয়েটিভত তেখেতৰ যে ফাইনেন্সিয়েলি, তেখেতৰ মৰেলি, তেখেতৰ ফিজিকেলি যে কাম কৰাৰ কাৰণে আমি এই 21টা আইটেমক আমি GI টেগ পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। সেইকাৰণে আমি ধন্যবাদ জনাব বিচাৰিছোঁ। যাতে আমি ভৱিষ্যতত আৰু বহুত খিনি আমি GI টেগত ৰেজিষ্টাৰ কৰিব লগা বহুত আইটেম আছে। আমি আশা কৰিছোঁ আৰু ভৱিষ্যতত আমি এই GI টেগত আমি আৰু বহুতখিনি আইটেমক আমি ৰেজিষ্টাৰ কৰিবলৈ সক্ষম হ'ব বুলি আমি ভাবিছোঁ। 21টাৰ ভিতৰত কি আছিলে? 21টাৰ ভিতৰত ফাৰ্ষ্ট স্পেচত আমি দখনা, ইन्दি जोमग्रा, गामसा, खेरादाफिनि, खारदै, गंगार दुन्दिया, सेरजा, सिफुं, थरखा, गंगोना, जथा, खाम আৰু আজি सेकेन्ड पेज हिसाबत आर'नाइ, नाफाम, अनला ओंख्रि, गोखा गोखै, नारजि ओंख्रि, जौ गोरान, जौ गिसि आरो माइब्रा बिदै। আমি আজি सेकेन्ड पेज हिसाबत 8টা আইটেমও আমি GI টেগ পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। সেইকাৰণে আমি আমাৰ বড়ো কালচাৰ এণ্ড হেৰিটেজ ৰিজাৰ্ভেশ্যন বৰ্ড এটা আছে। তেখেতৰ ইনিচিয়েটিভত এই কামটো সক্ষম হ'বলৈ আমি পাইছোঁ। সেইকাৰণে আমি আমাৰ বড়ো কালচাৰ এণ্ড হেৰিটেজ ৰিজাৰ্ভেশ্যন বৰ্ডত বিজয়ীসকল আৰু কৰ্মীসকলক আমি ধন্যবাদ জনাব বিচাৰোঁ। তেখেতৰ ইনিচিয়েটিভত এই কামটো আমি কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। সেইকাৰণে আমি বড়ো হিচাপে বড়ো হাৰিমু আফাদ হিচাপে আমি কালচাৰেল অৰ্গেনাইজেশ্যন হিচাপে আমি আমাৰ ফালৰ পৰা আমি ধন্যবাদ জনাইছোঁ।